लासिया दा नर सीएम नि पद बो याकारे दे तिदी एडिसिनि सीएम सिनि पूर्णचंद्र सार नोंबो निनि पद न याकारे नों आसुक दं दे हायसि आंबो सानाय बोबाग्राना कमप्लेन नाय हायसि नरन पद न नर याका दे हायसि যত জাগাও দে পট কয়টা না নাইবা পট অরব नर न बेलाय लीडर का हमिनी जों पूरा रेस्पेक्ट रही तमनि ताबो नरंनो चिन्ति प्रसान बुथार कनाब्ला न खुक सकजागि तंबायो बलं खारिमा तंगो बुइ गोबां मानो हरजा माथुया यांबो कल खायो पुलिस नो मा साहरो बरन किसा प्रोटेक्ट खागदि आरो पुलिस कनि कथामपानो रहर गरादे मरगै तंदि हिनै नरके सीट चेन माने से काबू 10 बाइके 42 ता कन्सिस्टेंसी ने 29 ता लॉस संग जाबो ओ 29 ता नि बरक बाइके तंनाय 29 ता या ओ 13 ता नि बरक बो बाइके मा तंखाना नर साइदमान चिनि तिप्रासा ताबो बहुत जगह कलाइखा आं डिलिमिटेशन थांया आं 26 नि कौन सानास थांलैयो ओ ताबुक नि वास्तव में कगसे 26 ले 26 ब पूरा परे नि कक्सि ओ ताबुक न्यूज हाने दिल्ली नुगुइ तंगले ओ दुई दिन बाइसे न खामका रबर्ट बागान कयता खामका मिया तो टेलेमरा साइटा मजानि काइसो बोरै नरसे सिलाइ कगजाखा हा नर किसा अरलेन अम खाइमा ब्ले आं अर ब्लेम खाइने पूरा सिनि टीडी एडिसिनि जे तांक्रा ग्रप बरंनि ऊपर सांग ब्लेम खाइने मो आं केबनि आं हा बोबाग्रा नले जों केबो फन ब्लेम खाया हा बोबाग्रा तंनाय नर कतर चालायनानै बागै कतर सेकलायनानै बागै ताबो जनसाधारण के थैजानाय खाया जोंके थैखाया राव जे जागो ओ बरंनो रखे पाइनाय ओ बरंनो रखे फेलंनाय हिमान जागोसे नर ओ जे फेलंनाय न सिरो बुंके बा नरक दे डिसिजन खाइनाय बा तिप्रा मथानो नरक बाइके सीट मांखा बनोसे नायदि ता बुबा ग्रा कगदा साइमानोबा आसो खामजागै थैथे के तंमानि बोरै बोसांथों सोला बोसांथों पूरा बोबाग्रा 95% तिप्रामाथन बुट सुका सिनि अ 42 ता कन्सिस्टेंसी नरक ताबु के हाइके खायो ताबु साबु दोसनानै सादि हाय बुकुक बाइके सानायका डिलिमिटेशन नोंसिनाय 2026 खाय चिनि तिप्रासा कमन नायखा जे पुरो कैंडिडेट नि लिस्ट रिपोर्ट 17-18 घंटा बिसिङाव खाय चेन जों बाइसे बुबाग्रा न पूरा प्रेशर बाय बुबाग्रा का कक्स साइमालिया सामने दारतैबा 3-4 जनानि दारतैसे नर खाय ताबु बुबाग्रा न प्रेशर ता फेल तांगे फेल खाबासो और 20 ता सीट बनोसे कारि माले सिनि एडीसी नि सिनोसे जों पास खाइमालिया आं तासिंबो साकाबले जतन मंत्री एमलेगना मुसुंगो विशाल देबरमा बंगना मुसुंगो उ लाठा बंगना मुसुंगो पारानि 300 जना तंखे 300 जना न बरोब मंत्री रक तमनिसन बनो उसको टै गुरिना मुसुंगो वास्तव कक्से सुरो आंसिमिया 300 जना पारानि के 300 जना न मुसुंगो नरक दफानि बागैले सामुं खाइमासे गरै काइसे तंखा 10 ता कैंडिडेट नि लिस्ट 5 ता 6 ता 6 ता 6 ता बुबाग्राबो
एमनि सरसा एका बिनबो बख्रबा तामा खायने बर काम नांसिनायबा यांबो प्रेसार इनके नर ताबुक जे खलाय माने कुसुक सागाव थांगे कायतरबो नर माना खमा खाया हायसि नर वान संनायदि